हेलो लोगोफोर बरायहरबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो आथिखालनि दासिमनि माखासे गोनांथार खौरां होगोन ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट जागोन ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम भिडिअखौ नायलां जागायनायनि सिगां जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला गाहायाव साबस्क्राइब बाटन दं प्लिज साबस्क्राइब खालामना ला साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ थुनानै अलाखौ सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय थोदो लोगोफोर अब्ला भिडिअखौ जागायनोसै दा आसामाव जेरैबायदि दैबाना सोलिगासिनो दं बे दैबानायाव जोंनि लाख लाख सुबुंफोरा दुखु दाहा खस्थ' जाना थानो गोनां जाबाय गोबां मानसिफोरनि न' बां गासै खहा जाना थांजोबबाय जेबो गैयै बायदि जालांबाय दैमा बायदि जाना थांबाय दिनैसिम आसामाव 84 सुबुङा दैबानाजों जिउ खोमानो गोनां जाबाय कर'ना भाइरास जादोंब्लाबो आसामाव दिनैसिम 84 जाहैयाखै नाथाय दैबानाजों 84 जाहैबाय कर'ना भाइरासजों दिनैसिम नायनो थाङोब्ला जों 57 जाहैबाय थैनायफोरा 57 जाहैबाय नाथाय दैबानाजों थैनाया जोंनिया बांसिन जाबाय दैबानाजों थैनाया 84 जाहैबाय 84 आरो बे दैबानाजों साग्लोबसारनायखौ जोंनि भारत नाङै बयबो मिन्थिनो मोनबाय आरो बे मिन्थिनो मोननायनि सासे जोंनि केरिमिनान्टी इउटुबारा बे आसाम आरो बिहारावबो दैबाना सोलिगासिनो दं माने आसाम आरो बिहाराव माने दैबानानि थाखाय डनेसन खालामनो थाखाय मैया हराव 6 घन्टा माने लाइभ स्ट्रिम खालामदोंमोन गेमिं लाइभ स्ट्रिम खालामदोंमोन बे लाइभ स्ट्रिमाव माने जाय डनेसन खालामो सोर हेल्प खालामगोन माने जायनि बिनि साबस्क्राइबारफोरखौ बुंदों नोंथांमोनाबो जुदि आसाम आरो बिहारखौ हेल्प खालामनोब्ला आं गाहायाव डिसक्रिपसनाव आंनि एकाउन्ट नाम्बार UPI पेटिएम आइडि होना दोनदों नोंथांमोना डनेसन खालामनो हागोन होननानै अपसन होदोंमोन आरो बिथांखौ गोबां मानसिफोरानो सापर्ट खालामदों आरो जोंनि आसामनि दैबानानि थाखाय बयबो दुखु नांदों ओंखायनो बयबो डनेसन खालामनानै सोरबा 1 लाख हरदों सोरबा 50 सोरबा जेसे हायो माने गावनि गोसो बायदियैनो हरदों आरोना जेसे हरनो हायो बेफोरखौ हरदों सोरबा हरदों 50,000 500 बेबायदिनो गोबां मानसिफ्रा हरदों ओमफ्राय टोटेल जाहैदों आरोना 10,28,909 रां जाहैदो 10,28,909 रुपिस जाहैदों आरो बिथाङा गावनिफ्राय 1 लाख होगोन होनदो गावनिफ्राय 1 लाख टोटेल बिथाङा डनेसन खालामगोन आसाम आरो बिहारनि थाखाय 11,28,909 रां बिथाङा डनेसन खालामगोन आसाम आरो बिहार दैबानानि थाखाय जोबोद मोजांनि खोथा बियो